যত যে YTF ব্লক কমিটি সেন্ট্রালনি তাই সিনি ডিস্ট্রিক্টনি মিলিউই और वन डे कन्वेंशन ग्रेटर त्रिपुरानि तै और बंदा तिसा कम्युनिटी हल खाइजरी दङ और सिनि नारवा यक्रा नि सिनि YTF नि इनचार्ज एबा EM TTAD सिनि EM सिनि बरम गोनां सुहेल देबबर्मा ताई सिनि ओआमचाइनि बरम गोनां MDC एबा TTAD सिनि ऑनरेबल EM बरम गोनां राजेश त्रिपुरा ताई YTF नि सेंट्रल नि जनरल सेक्रेटारि ताई सिनि वारियर बरम गोनां पार्मिटेरियां ताई सिनि ऑब्जर्वर और बंदा तिसानि सिनि बरम गोनां दाकटाव बिस्वित कलय ताई जत वारियर्स लक बंदा तिसा आमचाइनि और फाइ वन डे कन्वेंशन फाइ मानजा फैका सिनो वन डे कन्वेंशन ताव सारा त्रिपुरा खाइजरी दङ और वन डे कन्वेंशन खाइजांमानि कारननिफ्राय सिनि गेजेर त्रिपुरानि जे सभाव जों गुबाग्राना जत सिख्ला मिलि और गेजेर त्रिपुरानि सभाव बना बसकां साला खोप्लाय खायनानि समायजांलायै और वन डे कन्वेंशन खाइजरी दङ kaisa sumung phainai village council election norok basuk joratai ui nang nahinai phainai BC election village committee election जों जतनो प्रिपेयर्ड जोंनि YTF नि TWF नि दिप्रामो थांदि जों जतनो रेडिंग लायजाक तयारं लायजाक जों जेस केबन अफ फाइनाइ जंगारिबो जों खोप्लायनाय दे अग्रेल ट्रिपलेन जों दातिनो माने